खुलुमबाय। दिनै 2 सेप्तेम्बर 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। बायदिसिना रोखोमनि हेंथा एबा अजद मोननो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। बृष राशि। सोरजोंबाफोर उरखारि आखुनि खालामजानो हागौ। जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। जेखि खामानि मावा जाफुंनायखौ मोननो हागोन। गोसोआ रंजानाय मोनगोन। मोजां सान। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। बे राशिनि फालांगिरि मावग्रानि थाखाय गाहाम सान। जेखि मावा मुलाम्फा खालामनो हागोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। सिंह राशि। बायदिसिना जेंनाखौ लानानै गिखांनाय मोनगोन। गोसोखौ लोरबां लानो नाङा। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कन्या राशि। मानिबा जेंना थानायफोर दङब्ला सुस्रांजानायखौ मोननो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। तुला राशि। जेखियानो जाया शुभ खामानि मावनानै लानो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि। बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। धनु राशि। सुथुर जानानै थानायफोरा जोबस्रांलांगोन। जेरैबो गोजोन मोनगोन। मोजां सान। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। मकर राशि। मावबाय थानाय खामानियाव मुलाम्फा खालामनो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। दिनैनि दिनाव रंजा बाजा खालामनानै सम बारहोनो हागोन। फारफ्रोमबो मोजां। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मीन राशि। जेनिबो गियान थानाया बांलांगोन। जेखि मावा जाफुंनायखौ मोननो हागोन। मोजां सान। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।